गुड इभिनिं लोगोफोर बयखौबो आंनि जौ फाग्ला इउटुब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। खामानि बेस्थ'नि थाखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन लोगोफोर, अन्नानै निमाहा हो। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर। जों दा बेरायदों खामानि दसे, दिनै बारा गोबाव जायाखै नालाय, बेनि थाखायनो साहा लोंहैनो नागिरदों बेलासिनि। नायलांदो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। जों दा थांगासिनो दं लोगोफोर, मानो होनोबा प्रमद बर'नि सुइजारलेण्ड इन्डास्ट्रि एरियायाव। नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम, अब्लानो बुजिलांगोन बेसेबां डेभेलप जाखो जोंनि क'क्राझारा। इन्डास्ट्रि एरिया जाजोब्बाय नै जोंनि आसामावहाय प्रमद बर' सार खालामनाया। सुइजारलेण्ड बिराद गिदिर गिदिर माबा गुदाम खुलिबाय नै, फेक्टरि। बेथ' देन्जार गिदिरखा नै, फुरा कम्पानि जोब, कमप्लिट कम्पानि फेक्टरि। चिकेन बिरियाना माबा दंलायलायबावोसो। कम्पानि जोब, माराद कम्पानि गासिबो जोब। ओरैबो बानायदों, जेरैबो कम्पानि। अखा हाना बिराद समायना नुबायलै। आयौ गुदामजोब नङा, मा गुदाम जोंनि मानसिनावल' प्रेसार होयो। सोर बे? बियो